दिनैनि मेलनि लानानै मैन खारनानो जाहैबाय सराइबिल समस्तियाव राजनितिक हिसाबै गारजेन गैया। बेखायनो बे जायगायाव राजनितिकखौ जुदि थिक खालामनानै बे जायगायाव देरहासार खालामनानै बे जायगायाव गारजेन बानायलांनायनि थांखियाव आं फैदों। आरो खोथाया जाहैबाय आं सासे BPFनि MCLAमोन। आंनि उद्देश्यआ जाहैबाय BPFखौ उदखार खालामनायनि उद्देश्य। बे खारनावनो आं गोबां जायगायाव BPFखौ दिनैनि दिनाव मानो खालामनाङा, UPPLखौ दिनैनि दिनाव मानो खालामनांगौ बे बुस्थुखौ आं गुवारै बुंना होगासिनो दं। आरो गमामायैनो गोबां BPFनिफ्राय दिनै UPPLआव जयेन जागासिनो दं। दिनैबो बे जायगायाव दैदेनगिरिफोर माखासे UPPLआव जगदान जाबाय। सार बारग' रुंसारि माजेन्द्र नार्जारि MLA सारा बे रायमना ओनसोलनिनोमोन। बो जाया। बे 28 नम्बर गसाइगाव समस्तियाव 1 नम्बराव थांगोन UPPL, 2 नम्बराव फैगोन कंग्रेस, 3 नम्बरावसो फैगोन BPFआ। मानो होननानै बुंदोंबा थांनाय बाराव बिसोरो बोरैहाय देरहादोंमोन। थांनाय बाराव देरहानायनि खारना जाहैबाय महाजोथबन्धन। महाजोथबन्धनाव सोर सोर दंमोन? कंग्रेस दंमोन, ताला साबि दंमोन, CPIM दंमोन। गोबां राजनितिक दोलोजों मोनसे महाजोथबन्धन दादोंमोन। गोबां सक्तिया बारामोन। बेनिखायनो बै समाव माजेन नार्जारि बिथाङा देरहादोंमोन। आरो बै समाव सोर दंबावोमोन? जमदुवार समस्तिनि MCLA रेवरेवा नार्जारि बिथाङाबो बे समाव BPFमोन। दिनैनि दिनावहाय बिथाङा BJPआव हाबबाय। बिथांजोंबो गोबां BPFनि कर्मिफ्रा BJPआव हाबबाय आरो गोबां कर्मिया UPPLआव हाबबाय। दिनैनि दिनावहाय UPPLआ गोराखा। आरो जों बुंनानै होदों दिनैनि दिनावहाय जुदि ध्रुब नार्जारि बिथाङा देरहानानै हसा हसिगै जुदि आसाम सोरखारखौ सोलायनो हायोब्ला, आरोबाव BTR सोरखारखौ सोलायनो हायोब्ला जोंहा बुंनो खोथा गैया। बियो सरखार दानायनि इलेक्सन नङा, बियो उफ्रा इलेक्सन। बे जायगायाव खालि जानानै दं। बे जायगाखौ सुफुंनो थाखायनो दिनैनि इलेक्सना जादों। सार जोंनि जिथु स्किम अरुण'दय स्किम बे गोबां फैयाखैमोन। जिखिनि फार्स्ट स्टेपआव जिथु एनाउन्स होनाय बेखौ जों होजोब्बाय। आरो सेकेन्ड स्टेप, थार्ड स्टेप फैगासिनो दं। बेयावबो जों जायफोर मोनथारनांगौ, जायफ्रा बिधवा, जायफ्रा बैसो जानानै हाबा जाबाय, जायफ्रा आथिं आखाइ गैया बिकलांग, जों बिसोरखौ नागिरै जों होगासिनो दं आरो होबोबाय थागोन। ना बे उफ्रा बिसायख'थियाथ' आं दहाय बुंखांबाय सरखार दानायनि इलेक्सन नङा, बास खालि जायगाखौ सुफुंनाय। बेनिखायनो बुंदों आङो बिसोर देरहाबाबो UPPLनि बादै बा BJPनि बादै दस्रा दोलोफ्रा गासिबावबो मोनबायावबो देरहाब्लाबो आसाम सोरखारखौबो सोलायनो हाया, BTC सोरखारखौबो सोलायनो हाया। गतिके मिसा मिसि गावनि आखाइजों एन्जर सिखा बुथारनानै मानो बदनामखौ लानो। गतिके बे BJP आरो UPPLखौ देरहाहोदो। गोबां आसनि दं। आं आसनिखौ बुंखाजोब्बाय। आगोलनि बायदि कम्बल राननाय, खुन्दुं राननाय बियो आंनियाव बारा सोलिनाय नङा। आङो बुंदों गासिबो ग्रुपखौ साखा फारा खालामनानै ट्रेनिं पास खालामजोबनानै मेसिनजों बोरै जि दायो, बोरैहाय सानसेयाव 10 खान 12 खान दानो हायो, बिनि रोंगौथिखौ होखांजोबनायनि उनावहाय ग्रुप वाइसआव आङो मेसिन हरजोबसिगोन बिसोरनो। पावारलुम बेबायदि आरोखि। दिन लायाखै, रावबो मेम्बारा लायाखै। बे BPF दोलोनि बाउन्सावनाय बाथ्रासो। जोंखौ रावखौबो बुङाखै। आरो सोरबा गमामायैनो सोरबा मेम्बारा, सोरबा चेयारमेनफ्रा खुन्दुं हरनायनि नामाव मेसिन हरनानै जुदि फैसा लादोंब्ला बेखौ आंनो खोन्था। आं बेखौ मथा मथि 24 घन्टा 36 घन्टायावनो बेखौ सासपेनसन खालामगोन, होखारहरगोन। फैबाय थानाय समाव बे रायमना खोथाया जाहैबाय जारिमिनजों सोमोन्दो थानाय रायमना नेसनेल पार्क जिथु डिक्लेयार जाबाय, बे रायमना नेसनेल पार्कखौ बासायनांगौ जायोब्ला, रैखाथि होनांगौ जायोब्ला जोङो गिबियावनो बे हाग्रा ओनसोलाव थानाय गामिफोरखौ माखासे स्किम, माखासे अनसुंथाइ होनानै माखासे डेभेलपमेन्ट खालामनानैसो जों हाग्रायाव हाबनायखौ बन्द' खालामनो हागोन। बेनिखायनो बेयाव जोंहा गोबां बिथांखि लानाय दं। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बासबारि रेन्ज बेकि जंगल उड्स रिजर्ट, मानास नेसनेल पार्क। बे समायना रिजर्टआव नोंथांमोना बर'नि ट्रेडिशनेल फुड्स, गोथाव अमा बेदर सावनाय, एवनाय लकेल दाउ बेदर, बोरमा बेदर बायदि बायदिफोरखौ मोनजानायजों लोगोसे बाहेरायाव थानो थाखाय टेन्टनि सुबिदा दङ। बन फायार, जिप साबारि, राफ्टिं, एलिफेन्ट राइड, टि गार्डेन वाक, आलादा आलादा AC गोनां खथानिबो सुबिदा दङ।
बे सुबिदाखौ लानो थाखाय नैबे नाम्बाराव फन खालाम 910-174-9562 एबा 9707-614-012 आरो 986-483-2734